गेदेमा बिथां डिआर नाब्ला सार बै समखौ जेब्ला नायगोन बिथाङा एमए कमप्लिट खालामना फैबाय बै समावनो आरो बिनि थाखाय साख्रिया आंखाल गैयामोन गावनि पार्सनेल लाइफखौ जुदि बिथाङा सिन्था खालामनायबा आरामसे साख्रि लानानै दिनै ग्रें ग्रें बिथाङा न'खर संसार जानानै थांनानै थानो हायोमोन नाथाय दिनै बिनि जिबना जोबथेसालियाव स' बिथां हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा हाग्रामा महिलार सारा दिनै गोख्रों बाथ्रा बुंदों प्रमोद बर' सारनि हेंथायै आरो प्रमोद बर' साराबो दिनै हाग्रामा महिलार सारनि हेंथायै गोख्रों बाथ्रा खेंफोरथि होफैदों। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। हाग्रामा महिलार सारा दिनै प्रमोद बर'नि हेंथायै मा बाथ्रा बुंदों आरो जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा मा बुंदों लोगोसे प्रमोद बर' साराबो दिनैहाय जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय मा बाथ्रा बुंदों लोगोसे फारसेथिं जोंहा एनडिबिनि सासे दैदेनगिरिया दिनै रन्जन दैमारि सारखौ लानानै मा बाथ्रा खेंफोरथि होफैदों जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय मा बाथ्रा खेंफोरथि होफैदों लोगोसे रन्जन दैमारि सारनि थाखाय गोलाव डिटेल्स बा गोलाव आपडेट होफैदों। स' रायजो राजा लोगो नोंथांमोन रन्जन दैमारि सारा दिनै बिटिआर गोरोबथानि गेजेरजों उदां जानांगौमोन फारसेथिं लोगोसे जेसेबांनि एनडिबिफ्रा जोबथेसालियाव दं बिथांमोना उदां जानांगौमोन। रन्जन दैमारि साराबो बै समावनो एमए पास खालामनानै बियो सरकारि जबफोर मावनानै न'खर संसार जानो हागौमोन होननानै सासे एनडिबिनि दैदेनगिरिया दिनै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे जोंहा एनडिबिनि दैदेनगिरिया दिनै रन्जन दैमारि सारनि बिसय मा बाथ्रा बुंदों रन्जन दैमारि सारखौ लानानै मा बाथ्रा खेंफोरथि होफैदों स' नोंथांमोना आङो बेखौ स्क्रिनाव होगोन स्टेप बाय स्टेप आरो लोगोसे प्रमोद बर' सारनि टपिक हाग्रामा महिलारि सारनि टपिक स' दिनैनि टपिकआ मोनथाम रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन फारसेनिफ्राय आङो होगोन जोंहा रन्जन दैमारि सारनि बिसय मा बुंदों लोगोसे प्रमोद बर' सारा मा बुंखो हाग्रामा महिलारि सारा मा बुंखो स' नोंथांमोना स्क्रिनाव नायलांदो आङो स्टेप बाय स्टेप आङो प्रमोद बर' सारनि बिबुंथिनिफ्राय आङो होग्रोनोसै स' नोंथांमोना नायबानो जाबाय। भुटानफोराव थादों मोनसे समाव म्यानमारफोर बायदि जों मिथियो आंथ' थानो मोनाखै म्यानमारनि केम्पआ मथा इण्डियान बर्डारनिफ्राय नोङो 21 डेज थाबायनानै सहैयो बा बिसिबां गोजान बेयाव नोङो माइरं लांनांगौ बेयाव नोङो रेसन लांनांगौ जानाय लोंनाय मेडिसिन रोगानांगौ बिराद खस्थ' माने जोबथा खस्थ' आरो बेफोर गासै खस्थ'खौ एनडिबिआ बर' हारिनि थाखाय जोंनि ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठीनि थाखाय खालामदोंमोन। जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट गेदेमा बिथां डिआर नाब्ला सार बै समखौ जेब्ला नायगोन बिथाङा एमए कमप्लिट खालामना फैबाय बै समावनो आरो बिनि थाखाय साख्रिया आंखाल गैयामोन गावनि पार्सनेल लाइफखौ जुदि बिथाङा सिन्था खालामनायबा आरामसे साख्रि लानानै दिनै ग्रें ग्रें बिथाङा न'खर संसार जानानै थांनानै थानो हायोमोन नाथाय दिनै बिनि जिबना जोबथेसालियाव स' बिथाङा बै समाव बेखौ मानो साननो गोनां जादों हाथियारखौ रावबो माने रंजानानै गेलेनो थाखाय हमा रावबो उपाय गैयैयाव बर' सिकिउरिटि फर्सखौ जोनोम होनो गोनां जादों डिआर नाब्लाया। फैबाय थानाय समाव जोङो गोरा गोख्रोङै जोङो राजनितिकआव बाहागो लागोन आरो बे राजनितिकआव बाहागो लानाया जोंनि समायसाजों लोगोसे जोङो बिटिसिआव मोनसे गोदान रोखोमनि गोग्गो राजखान्थिजों लाबोनो जों सिन्था खालामबाय थादों अल्टारनेटिभ मोनसे राजखान्थि जोंनि बिटिसिनि गासै जाति जनगोष्ठी आरो जोंनि समायसाफोरखौ समाधान खालामनो थाखाय बेखौ फैबाय थानाय समफोराव रायजो राजाफोर गासैबो मोनथिगोन। प्रमोद बर'आ आंखौ केस होनो मा होनो होनदों आं बबे जायगायाव माला सिखाव मावनायनि दाखायत मावनायनि आंखौ केस होनो नागिरदों बेलाय आंथ' जेरावबो सिखाव खावबाय दाखायतबो खालामाखै आं मानि केस होनो नागिरदों आरो श्रीरामपुर गेटआव प्रमोद बर'आ जिखिनि फैसा कालेक्सन खालामबाय थायो आंथ' सिगाङाव मिथिथारामोन उनावसो मालायफोर रायलायनायखौ खोनादों आरो बुस्थुआथ' नंगौ आरो सोर फैसा खांग्रा बिनि नामखौबो आं बुंनो हायो बुंथ'आ आङो दा हेलिकप्टार गाखोना माजों बे इलेक्सन केम्पेइन खालामगोन होनना बुंदों सार? नङा जोंना जाहैबाय हेलिकप्टारा आगोलाव गाखोबाय थाग्रा हिसाबै ड्राइभारफ्रा सिनाखि दङ माखासे बिसोर फन हरो आंनो ओमफ्राय आं बुंहरदों जोंहाथ' गभर्नमेन्ट गैया दा फैसा होनो हानाय नङा फैसा गैया बे बुंहरदों बिसोर बुंहरदों बाखियाव जागोन होनना बुंदों। झारखंड ने इतना सेवा किया हम लोग नहीं कर पाया अभी क्या है ये क्या बोलना क्या चाहते हैं बाकी लोगों को जस्टिस दिया हम लोग को जस्टिस नहीं दिया क्या बोलना क्या चाहते हैं आगे रास्ता क्या है प्रमोद अभी आगे रास्ता ये है बोधो आर डिटरमाइंड until and unless Bodoland state is created movement will continue it will continue any time all the time it will continue there will be mass movement until and unless the government of India adopt a policy जब तक पॉलिसी डिसीजन नहीं लेंगे ये आंदोलन चलता रहेगा इसमें कोई रुकावट नहीं आएगा कोई भी शक्ति इसको रोक नहीं सकते हैं क्योंकि हम लोग किसी को नहीं डरते हैं ये देश में अभी प्राइम मिनिस्टर होम मिनिस्टर का जितना हक है हमारा भी इतना ही हक है ये इस देश का हम लोग नागरिक है इसीलिए जब तक आर्टिकल 2 और 3
जो इंडियन कॉन्स्टिट्यूशन है इसमें जो प्रोविजन है उस प्रोविजन को आप इम्प्लीमेंट करते हुए जब तक टोटल स्टेट नहीं बनेगा हम लोग मूवमेंट करता रहेंगे। हम लोग का देश का खिलाफ नहीं है, हम लोग के देश को तरक्की करने के लिए, डेवलपमेंट के लिए हम लोग का ये लड़ाई है। हम लोग देश से अलग होना नहीं चाहते, देश के अंदर में रहते एक छोटे राज्यों लेके हम लोग का जो खामियां है, हम लोग का जो प्रॉब्लम्स है, ये सारा प्रॉब्लम हम लोग सोल्यूशन करना चाहते हैं। अब्ला मानाव गिदिर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै थारैनो बुजिबाय आरो मिन्थिबाय आरो खोनानो मोनबाय। थारैनो हाग्रामा महिलार सारा दिनै मा बाथ्रा बुंखो, प्रमद बर' सारा मा बुंखो, एनडिबि नि सासे दैदेनगिरिया रन्जन दैमारी सारनि बिसय मा बुंदों, रायजो राजाफोरनि थाखाय मा बाथ्रा बुंखो, सोर सासेनि टपिकआ बेसेबां सैथो आरो बेसेबां गोग्गाथाव आरो जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां गनायजाथाव। स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थारैनो प्रमद बर' सारनि बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो, हाग्रामा महिलार सारनि बुंनाय बाथ्राया बेसेबां सैथो। स' नोंथांमोना बेखौ सायख'नानै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे बुजिलायनो हायो आरो बे कमेन्टनि गेजेरजोंनो जाहाथे सासे मोजां दैदेनगिरिखौ सायख'नो हायो। अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।